वेलकाम लोगोफोर गुड इभिनिं फैलायबायमोन लाइभआव भिडिअखौनो होनो गोसो गैखाला नालाय लाइभसो होलाबाय थाग्रा जाबाय मा जाबावगो आंजोंबो हमजारला गुड इभिनिं अल गाइस माबोरै दं नोंथांमोना कमेन्ट होनो हासिगोन दे आं लिंक शेयार खालामहरदोंमोन सोरबाफोर जयनिं जाफैयो नामा टुगेदार एलबि सोरबा फैयोबा फैथोंसै एमएमबि फैयोना लेथन फैयोना ना अनामिका बाजै फैयो सोर दंफैयो अननानै कमेन्ट हरदो ओइ नों जेन्टारजों मानो गेलेबाय थायो खोथा बुंबा मानो मानिया जिरायबा दल' जिरायना था दा दां जेन्टारखौ थेंक इउ स' माच सोरबा सासे लाइभ हरबाय राहुल बर' प्रडाक्सन मा खालामदों आदानो नै फंबाय लाइभ होनानै दङ ओरैनो जिरायनानै नाथाय खालामनो आरो गोदाव सोराव भिडिअबो कन्टेन्टबो लाबोनो बानाय मोनथारसैलै एडिटिंखौनो बिराद खालामनो बाग्रा जाबाय आं स' बहानि जाखो जोंहा फंबाया राहुल बर' प्रडाक्सना अन्नानै फोरमायदो दे सानै लाइक होबाय जा थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम न'आवनो दंबा दिनै गरम जायाखै नामा दा गरम जादों फंबाय नै ओइनै किटचेनजों फांखासो होना लागासिनो दं गरम अयथासार गरम आं ढेकियाजुलिनि आदसा ढेकियाजुलिनि आंखौ सिनायखायो होमबा ना सिनाया ढेकियाजुलि मा जायगानिबा ओरै बातासपुर लाइननि ना हुग्राजुलि लाइननि सिनायासै आदसा सिनायासै आरोना आं हुग्राजुलिनि फंबाय एक्सुवेलि आं दा हुग्राजुलि न'आव गैया गुवाहाटियावसो दं गुवाहाटियावसो थायो जोंहा
दा लाइक हरग्रा सासेया सोरमोनबा कमेन्टबो हरासै माथो लाइक होनानैल' सिरि थाबाय दा कमेन्ट हरबा आरो दानो ओंखारनो मोननाय नङालै बेनाव नंदों खोमा मैयानि बायदि जावजानो गिदों खोमा मानसिफ्रा कमेन्ट हरथ'वालै र' होनना दंदां ओरै बाथासि लाइननि ना अबेनि फंबाया राहुल फंबाय ओमफ्राय बे चेनेलखा नामा नोंना राहुल बर' प्रडाक्सना धेकियाजुलि बाथासपुर खाथिनि आच्छा आच्छा धेकियाजुलि बाथासपुर खाथिनि माथो जिखुनु रेल लाइननि साहा लाइनजों जागोन ना हांमाफुर आगोमाफुर हाथरखि ना मा होनो बेफोरथिंनि जानो हागौ नङाबा हरै मा होनो सेरफांगुरि थारायबारि गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम नोंथांमोननिसिम गासै 28 जन सुबुङा नायफैनायनि थाखाय गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा टाइमखौ दान्दिसे सम दोनथ'नानैब्लाबो आंनि लाइभआव जयनिं जाफैदों कमेन्ट होनो हायाखैब्लाबो सापर्ट होदों नोंथांमोना नङा आंनि चेनेल नङा आं खुलियाखै लोगोआसो खुलिदों आच्छा आच्छा नोंनि चेनेल नङा आरोना होमबा चेनेलालाय चेनेलानो आरोना बे राहुल बर' प्रडाक्सना ओहो आच्छा आच्छा चेनेल नङा आरोना बियो ओरैनो जास्ट माबाल' आरोना आइडिल' इउटुब भिडिअफोर नायलाबायग्रा आरोना हाय आदा मा खालामदों नै निर्मल ओरैनो दं फंबाय निर्मल फंबाय ओरैनो दङ दसे नोंसोरनो सावरायनो होननानै लाइभ होगासिनो दङ नोंहालाय मारै दं खबर सबर निर्मल जालां खाथि जायो जोंना आच्छा है जालां जालां गिदिर ना फिसा एबा ओइ जालाङाव कम्पिउटार दखान दंना जालां सेन्टाराव कम्पिउटार दखान ओरै खावब्लाथिंनि सासे नों नुदोंना नुवाखै सिनायोना सिनाया बिदा फंबाय सानै थाहैबाय थायोना दखानाव आरो फैसा दिरुननाय सोनायनिबो खामानि मावो नामा बिसोरो जों गामिनि बियो ओमफ्राय दा न'आव थायोना बहाबा बाहेरायाव थायो फंबाया मोजां आदा होनदों आच्छा आच्छा ओमफ्राय ओंखामफोर जाखांबाय ना फंबाय सानैबो राहुल फंबाय आरो निर्मल फंबाय प्लास्टिकआव सोना दोन प्लास्टिकआव सोना दोन बारखौ आया दाहाय नांगौ ना जाबाय आदा होनदों आच्छा आच्छा मा ओंख्रि जाखो फंबाय ओमफ्राय जोंहा निर्मल फंबाया बहानिमोनबा आं बारा मिन्थिया आं बारा बेरायनाय जायाना आं गुवाहाटियावसो थायो आदा आच्छा गुवाहाटि बबे जायगायाव थायो नोंलाय आंबोथ' गुवाहाटियावनो दं फंबाय आंबोथ' गुवाहाटियावनो दंना जोंहाबो गुवाहाटियावनो थायो
गुवाहाटिबाबो ओरै मेन गुवाहाटिद्राय नङा आरो जोंना एयारपर्ट खाथियाव जाहैबाय। जाखांबाय दालि ओंख्रिसो आदसा खामानिफोर मावो होमबा फंबाया ना गुवाहाटियाव? दे मोजाङै मावबानो जाबाय जेरावखि थाया मावना जाखानांगौ उफाय गैयाना। मा होनदों सानसारि खाथियाव खामानिसो मावो आंहा दा आदसा बै सानसारि खाथियाव ना सिला खाथियाव सुकि गेट हरै गौरिफुरथिं नामा? मा जाजोबखो दिनैलाय मानसिफ्रालाय रावबो कमेन्ट होला नामा? सिरि फैनानैल' थांसिगोन नामा? लाइकबो होलाङा कमेन्टबो होलाङा लाइकआ मोननैल' फल'फोर्सआ 6था जाबाय न'आव थुना हरदों आरोखि मोनब्रैया न'आव थुना हरबाय मोननैया येसआव थुबाय। बेयावनो आदा होनदों आदसा दे ओमफ्राय मा खामानि फंबाय खै घन्टा डिउटियाथ' 12 घन्टा जाखागोनलाय बे? 12 घन्टासो बांसिनखा गुवाहाटियाव आरो 8 घन्टा 10 घन्टानिबाथ' दरमायानो फसायथावनायानो जाया माथो। निर्मल फंबाया मा होनखो जोंहा नोंनिया मा होनदों नोंनि साखाथियाव गोजौ माबि साइड आदा ओंख्रिया थाइगिर ना अमा एवनाय आदा होनदों आदसा गोथावथार माथो। आंनि साखाथियाव थानाय ओरैजाय फांखा दङ बैफोरो माबा खुन्दुं जि दाग्रा खुन्दुं केयार हाय हेल' केयार वेलकाम वाटार कम्पानि आदा टाइमा 10 माने 10 घन्टा वाटार कम्पानि ना डाइरेक्ट दै बानायखायो दा नोंसोरो दै बानायनाय बथल पेकिं खालामनाय माने ना केयार हेलौ केयार आप बोडो है ना हिंदी वाला या एसामिस है बोलो आज तो नया आया है आप मोजाङालाय वाटार कम्पानियाव बांद्राय खस्थ' गैया आंबो सिगां माबायाव कर्नाटकआव मावना फैखांबायना आं माबायाव एक्सुवेलि आं कम्पानियाव मावद्रायामोन डाइरेक्ट माबायावसो साप्लाइयावसो थायोमोन आं गारियावसो गोजान जायगायाव हरसे गाहाम लानाय थांलाय फैलाय हरनि 10टा 11टायाव ओंखारलांबाथाय गाबोन फुंनि 7टा 8टायाव मोनहैबाय ओमफ्राय गिदिंबोफिनबाय हरनि 10टा 11टा 12टायाव मोनफैफिनबाय बिदिनो आरो दैबो बानायो बथलबो बानायो आदसा बथलबो बानायखायो आरो बेयावनो होमबा नोंसिना ना दे ओमफ्राय सेलारिफ्रा मोजां फंबाय मोजाङै होयोना सेलारिया मोजां होबाबो 12-13 जाहैगोनलाय बे 15 तारिखहालागै केस होयोना आखाइजों होयोबा माबा केस होयोदा आखाइजों होयोलै बेंक एकाउन्टजों होयोना केस होखायोबा सेलारिखौबा
थेंक इउ स' माच दा साथाम मानसि लाइक होबाय नै लाइक दोना आगै होनफैदों बाजैया मा खबर बाजै ओंखामफोर जाबायना जायाखै गोजोननाय थाबाय बाजै नुजाफैनो हानायनि थाखाय आइजो माहारिफोरनि गेजेराव नोंनो गिबि नुजाफैबाय कमेन्टबो हरबाय दैनिया 15 थारिखआव मोनो ओमफ्राय बथला 22 थारिखआव आखायावनो केस होयो 22 थारिखआव बथलनिया आयु 22 दिन थालांखायो माथो थैबायलै ओरै नेनांगौ जाखोलै खानांगौ 15 एसे जासाबबावदोंमोन र' बेफोरबायदिखौनो बानायबो मोनलाय लांसैलां गुवाहाटियाव खामानि मावनो उफायबो गैया नङा होमबा गोजानाव थांस्लायस्लाय खाथियावनो थां ओमफ्राय उनाव न'फ्राव थांनोसै होमबा हरफायोना हरफाया बे 22 दिननि फैसाखौ आं थानाय जानाय नंला थांसिगोन आङो एबारनिफ्राय होनना बुंबा कमेन्ट हरदो दे रायजोफोर कमेन्ट मारै सिरि सिरि आलान बरगयारि फैदों जोंहा गरमा बोरै आदानो गरमाथ' माथो होनबावनो फंबाय फांखा लागायनानैसो दङ आङो जोबोर गरम लाइकआ आरो मोनथामल' ओमफ्राय हेपिनि नाव भटसा जाहैबाय 11ता 9, 10, 11 9 जन मानसिया न'आव थुना हरदों आरोखि थारमाने निर्मल बसुमतारी फंबाय मा होनखो जोंहा आदा नों साइलारि मा होनदों बै मा होनदों बायसे बुजियासै आङो निर्मल फंबाय बेसे आदा नों सेलारि मोजां बुजिनो हादों आङो निर्मल फंबाय अन्नानै लिरना हरफिनलाय जोंहा ओमफ्राय सुपारभाइजारखौ कल खालामहरबा सोना हरो आच्छा सुपारभाइजारखौ कल खालामबा आरो ना थांखांनानै आरो जेनेबा उनाव नेक्स्ट मासाव बै फैसा होनाय थारिखआव आरो ना होनदों आरो आच्छा थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम जोंहा सोर लाइक हरबावखो नुजाफैदो अननानै ओमफ्राय बाजैया बहा खारखो उन्दुदोंसो दां एस बसुमतारी फंबाय फैबाय जोंहा हेलौ होनदों हेलौ फंबाय मारै ओमफ्राय मने हय ने मा GHSYY टु मने हयलै बाजै बाजै नोंना एक्सआ साबेसेमोनलाय खोन्थादो दे आंखौसो एक्स हरो नोङो ना नोंना एक्सआ साबेसेमोन खोन्थादो मैया हाबखोना हाबदियामोनलाय बाजै आं नोंनि लाइफआव हाबाखै खोमालै ना खिन्थु नायदों लाइक होनानै ओंखारदों आङो मैयानोमोन दा ओरैजाय बस्था ट्राप गानना थानाया बाजै नेक्सि ना मा होनो मोजां नोंहालायनो मोजां एस फंबाय मोजां ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो फंबाय आरो एनाउस बाजै थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय एबारसो होसिन 8था जाफैदोंमोन लाइकआ आरो अन्नानै सोरबाफोर इन्टारेस्ट नांदोंब्ला होबावदो माने लाइकनिफ्रायथ' जेबो बेनिफिट गैखाया जोंहा थेवब्लाबो माने इन्टारेस्ट नांदों होननानै मिथियो आरोना नङा होमबा आं टगेदाराव जइन जाफैगोन खोमा साननानै MMB लेथन अनामिका इसोरनो शेयार खालामहरदोंमोनलै हाबफैया माथो
गाजा जाजोब्बायना आजिखालि मालायनि माबायावलाय लाइभआवलाय मारै टुगेदार हाबफैनोब्रा होननानै सानग्रा जाजोब्बाय गोमोथावा नै मा खबर जोला नों मोजां जोला नोंहालाय मारै खबरा दाथ' खबर लाथारालाय आसोल आरो अनन्तनि नाम्बारखौथ' ओरैसो लाबाय आं फनबो हमा फाग्लाया हाहा होनदो आरो माबायाव फेसबुकाव हिन्जावनि प्रफाइल दोनदों दा आङो हिन्जाव सानदों खोमा मानसिफ्रा जि नाम्बार बिहरो ओइ सना नोंनि नाम्बारखौ हरना सना जाहरबाय थालायलायो दे नोंनिखौ हरग्रो दे आं हौवा गैयाबा फन हरगोन होनलाय हरथारदोंमोन आङो जावहरनो नागिरदोंमोन आं नाम्बारखौनो फन हरनानै ओमफ्राय वाट्सएपआवथ' प्रफाइलफोर थानो हागौमोन ना फेसबुकाव खिन्थु प्रफाइल गैया गावना सालाखौ लागायनो नागिरदोंमोन आङो इउटुबाव गैयालै आंना बेखारसो जाबायनो मानो माया बेखार जाखो हाहा फथायना लारानो फाग्ला हौवासो हौवा मानसिसो सोरबा अमल मोसाहारिनो अमल मोसाहारि प्रफाइलबो गैया जेबो गैया ओमफ्राय बिनि माबायाव फेसबुक माबायाव हाबनानै डिटेल्स चेक खालामबाय आङो जेबो गैया न' गोजा बसुमतारी फंबाय मिनिदों नोमबाजै नालाय माबाया प्रफाइला हिन्दी बालाफ्राबो फन हरलायबावो मेसेन्जाराव भिडिअ कलिं बेक केमेरा होनानै सिरि थाग्रोयो आं उनाव हेलौ होनहर थानोसै मा सालानि जात लाजिनो रोङैफोर हिन्जाव नागिरदों नामा नोंसोर होनना बुंनानै दानना हरसै आरो डाइरेक्ट ओमफ्राय माबाखौबो अफ खालामना लाखासिनो आरो बिसोर मेसेन्जारखौबो मेसेज माबाखौबो प्रमद नार्जारि फंबाया हेलौ लाइक डन थेंक इउ प्रमद फंबाय गोजोननाय थाबाय नुजाफैनायनि थाखाय मोजांखौबा फन हरबाय थायो होनदों मोजांखौ एमजेखौबो एमजेखौ दा नोंगौथ' आरो नंगौ मा ओंख्रि होनो प्रमद जोंना ओंख्रिया माबासो मामोनथाय र' बावलायलांबायसोलै आंना नै ओइ माबासो नारजिजों आलु ओमफ्राय ना गोरान बाथोन जेबो गैया बाखि नोंस्रालाय प्रमद ओमफ्राय गोमोथाव ब्र' मा ओंख्रि जाखो जाबायलै ओमफ्राय मा ओंख्रि मोनजाखोनो माबा खोन्थाखाबाय आङो नारजिजों आलु मटन आच्छा मटन आरो ना दे फोरलासो गैया जेबोनो दे मोजांसो फोरलाबाबो गरम दिनाव थान्दा बेसो जानो हाया 60 थाखा 80 थाखा दा मैगंनि दामफ्रा जोंनाव इयाव माबा बेलाहि 80 थाखा किल' जाना दं नारें लेबुबो 10 थाखानि थाइनैल'सो मोनसै आरो साननैसो बावबा थाइसेयावनो 10 थाखा जासिगोन दैथुन ब्रह्म फैदों जोंहा दैमायाव दुगैनो लुबैबायलै आदा गरमानो औलै नङाथाय माथो आं ब्रह्मपुत्र लेथ्रा नङाबा दुगैथारसिगौलै बिराद गुंले जाबाय आरो जायगायावनो खिलाजोबो मानसिफ्रा नोरखोथार ओमफ्राय जायगायाव मानसि सावोना जायगायाव मानसि सावग्रा दं ओंखायनो दुगैया आङो होयो ओमफ्राय गावस्रा बेखौनो बैयावनो मानसि सावनानै सुख्लाय हरबाय था बेयावनो एकदम खुगा थ्रोब सोनानै हाथाय सुलाबायगोन खुगा सुलाबायगोन आं बोरैबा मोनथारलै जोंनियाव 10 फिथाइ मोनो मा होननाय जाखो 10नि 10 फिथाइ मोनो आच्छा नारेंखौ 10 थाखानि 10 था मोनो आरोना दे बरिया होमबाथ' जोंनाव गैया लायनांसिगोनलै थुनथुलि होमबा बेटारि गारिजों गारिसो लाना फै नोंलाय माथो दहाय बेटारि गारि सालायनोसै होननानैसो स्टेटास होदोंमोनलै
लेबुखौ आदसा लेथन साल्थिनावसो द्लाम दंमोनलै गोगोम दंखायोमोन बेनाव सिरिला जोब्बायसोमोन दाखालि ओइ बेसे नांगौ लाना थां साल्थि होन्दोंमोन आं ओरै जेराव मेराव हाबबोनांगौ दंमोनबा बे समाव बेरायहैनाया ओमफ्राय मा ओंख्रि जाखो थुनथुलि आनैसो होनांसिगोनलै आंबो एमएमबि बायदि टगेदार एलबि होनो नागिरबाय एमएमबिनि लिंक हरबाय नायाखै खोमा दाबो हाबा माथो लेथननो हरदोंमोन आं ओमफ्राय जोंहा दैथुन ब्रह्मआ मा होनखो भुटानाव थांनांसिगौलै आदा दुगैनो थौदोनो आं नोंसिनि साइडनि ओरै भुटानजों हाबफेरनाय जायाखै आं मात्र भैरब खन्द'आवल' बर्डारसिमल'सो थांफेरदों ओमफ्राय ओरैजाय बिथोराव हाबफेराखै आं मालाबाबो ओमफ्राय ओरै क'क्राझार माबा गसाइगावजों जुमदुवारसिम थांबाय आरो जुमदुवार बै माबाया गुनानि दालाङा इयाव ओमफ्राय गोमोथाव मा होनो दे होनबा माहाजोन आं दसे अफलाइन दे होनो औ दे ओमफ्राय सालाय फैखादोंरा होनदों आरो आदसा अखा हाबायसो नै आमायसो थाथ'बायसो आं न'आवसो थांसै आदसा अखा हादों जोंनावबो हानायाव मोजां जागौलै थान्दा मोनथारगौमोन आङो नै जोंहा लेथनसो साल्थिसोआ आं नोंनो माबा वाट्सएपआव लिंक हरदोंमोनब्रा टगेदाराव जयनिं जाफैगोनदां होननानै एमएमबिनो हरदोंमोन अनामिका बाजैनोबो हरदोंमोन रावबो जयन जाफैया ओमफ्राय जोंनाथ' एन हाउस बाजैया खारबाय खोमा ब्लडनो ना सिरि उन्दुना दं नामाथाय रायखोमायो नामा दे होननानै ओमफ्राय लाइक दोन होनदों थेंक इउ स' माच साल्थे हाबोबा हाबफैदो साल्थे फ्रि टाइम दंबा लिंक हरना दोनखादों वाट्सएपआव नाय आं फेसबुकाव माबा होनायखौ रिल्स होनायखौ बे गथ'नि गान खननायखौ शेयार खालामना होबानो जायो गावसोर शेयारखौनो खालामना होथारा सासे मानसिल' शेयार खालामदों सोर खालामखोथाय जोंहा आंहा गरमजों मा जादों साल्थेसो होनो आदसा नोंगौ नामा साल्थे अखा खोरोमबाय आं गियो डाटा अफ खालामथ'नोसै आं दसे दा अखा खोरोमगाबा फैफिनगोन आंनो दे जेबो नङा दे आं हले गिनांगौ गैयालै मा जायो जाथों थैनांगौबा थैगोन थांनांगौबा थांगोन बे जिउ मोनसेयालाय आरो खिजानि नै दा नोंसोरजों सावरायफुबाय थानायावनो रायज्लायफुबाय थानायावनो लाइभ होनानैबो दलदबबो थैलांनो हागौ हयथ' जाबाय थानाय समाव थैनो हागौ हयथ' उन्दुना थानाय समाव थैनो हागौ हयथ' खिनाय हासुनाय टाइमावबो थैनो हागौ हयथ' बहाबा बेरायलांनाय समावबो थैनो हागौ गोबां रोखोमनि गोबां लाइनजों थैलाङो मानसिफ्रा नोंहा फेन लादों आंहा गरमजों थैहां बर'हां जादों साल्थेसो आदसा न' सिङाव फेनाव थादोब्रा साल्थे नोंबो ओमफ्राय मा बड' संखौ बांसिन मोजां मोनो नों आदा मा बड' संखौथ' बबे बड' संखौ मोजां मोनो होनना खिथानो रोंगोन फंबाय आं आरो संखौनो बारा खोनासंनायानो जाला गोदोसो एसे उन्दैयाव फिल्म नायलाबायनाय समावसो आरो मबाइल फिसा थानाय समाव खोनासंलाबायोमोन आजिखालिबो मोजां ओंखारदों आरो गोदोबो मोजां जिखुनु आङो बड' संफोरखौ हारिनि सोमोन्दै माबानायखौ मोजां मोनो आरो बांसिन मा होनो बेखौ मा गान होनो दुखु नांथाव गोरबो गावथाव बिखायाव नांनाय देहायाव नांनाय बेफोरबायदि गानफोरखौ मोजां मोनो आरो आं माने खोनासंनो जेरै मैया दाख्लैनिफ्राय सासे गथ' दिकेजुलियाव इंलिस स्कुलाव गान खननानै गोबां भाइरेल जासोदोंना नैफोरबायदि गानखौ बिराद बोरैबा मोनो आरो आं गोरबोआव मोजां मोनो आरोखि खोनासंनो मानो होनबा हारिनि सोमोन्दै हारिजों लोब्बा थानाय जानांगौ आरो गानफ्रा होमबाना बिराद मोजां मोनो ओमफ्राय गोदो गोदायनि गानबा जों उन्दै समनि मोनब्ला नोंनि थाखाय आंनि जोनोम नैबे मोनसे फिल्माव गान दंमोन ना
गाबनो नाङा नों आयै दुखु दाजा नों आयै होनलायनाया गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायावनो नांनानै होनलायनाय नै बेफोरखौ बिराद मोजां मोनो आरो आं दे खनदो आदा दसे बिग्रायनिखौ नोंनि खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों होननायखौ रोङालै आं फंबाय बेफोरखौ गानखौनो मथा मथि 5 मिनिटाव 1 मिनिटबो गान मोनसेबो गान रोङा आङो गोसोआव गैया दानो खोनासं दानो बावगारनानै दानो माबा मोनसे फिल्म नाय बरियानो आरो आं फिल्म नायबाथाय मबाइलावबो मुभि नायबा गानखौ खोनासंथां जे गान फैबा दानखायोसो आं गानखिनिखौ स्किप खालामनानैसो खोनासंहैयो नायहैयो आं बै बाद बाखि खोथा बाथ्रा रायलायनाय एक्सन नैफोरखौसो मोजां मोनो आं आरो एक्सन बाथाय बिखा बिख्लो गरम जाखांखायो हा एस बसुमतारी फंबाया मा होनदों दाउखा बिदै होननाय सङा होनदों आदसा जोमै दाखा होनलायनाया माबा बिग्रायनि ना फुंजानिमोन बियो जारलासोलाय आदानो हाब नोमबाजैयासो डेन्जारमोन गोदो दा माबा मोनसे फिल्म नायना फैदों आं मोजां मोनलायबाय थानाय समाव जों मोजां मोनलायबाय थानाय समाव ओमफ्राय माने उन्दैनिफ्रायनो आरो बियो जिखुनु आं हाबा लानायनि उनावबाबो जोंहा फिसाजो गेदेरखौ मोनलायबाबो आरोखि जि फिल्मखौ नायना फैबाय बिनि गाना फुरा दोंबेसे दङ गोसोआव थाबोजोबखायोमोन आरो बेनाव होहाबजोबखायोमोन बियो खननाया दा गैला नोमबाजैयाबो गानखौलाय गोदो उन्दैयाव बांसिन माबाखौसो खनलाबायोमोन आं मोगथांखोर हाजोनि खोनाफेरै सल' फिल्मा नै बियो फै सना फै होनलायनाया ना बे मोगथांखोर हाजोआव गैयामोन नामा र' फै सना फैया जेम्सखौ जावबाय आदानो सोर जावलायखो जावजालायबाय होनबा जेम्सआ मानोलै जावलाय आदा होनदों जेम्सखौ आंखौसो जावनो थिनदों आरोना गेमस्रि फिसाइखौनो आदसा आदसा मानोबा माबाफोर जालायदों ना माबाफोर जादों नामा जावलाय होनदों औ बुजिबाय र' दासो नायफिनदों एखौ ओमफ्राय मानोबा फंबाय माबाफोर जादों नामा ना सोरजोंबा माबाफोर एसे आनलिगेल माबा थांदों नामा सरि बे फैसना फैया नङालै माबासोमोन ना मोगथां रानो ना बेसे समायना मिथिंगानि महरा होननाया नै बेखौसो बिराद रोजाबलाबाय थायोमोन आं स्कुलाव थांनायनि फैनायनि थाबायलांनांगौसो नालाय जोंनाथ' बेसेबांबा गोजाननि स्कुला गैयाबाबो साराय किल'मिटाराव थांद्राय नङा देसन 3-3.5 किल'मिटारा जाखागौमोन आरोखि है अबावलै न'निफ्रायनो जोंनि बाजारसिमावनो 2 किल'मिटार दं 200 ना 300ल'सो खम दं 1700 मिटार ना 1800 मिटार दंखायो ओरै दैमासिम सुयोब्ला आं खनसे PWD नि मेजारमेन्टफोरजों सुहैदोंमोन नालाय बे समाव 2200 मिटार मोनदों 2300 मिटार मोनदोंमोन गासै ओमफ्राय ओरैजायनो 2 किल'मिटार आरो ओरै गैयाबाबो 3 किल'मिटार दङ माने लामाया गिदिं गिदाना बारस'ना थांब्ला एसे खाथि आरोखि फुंनि 7:30 ओंखारलांबाय आरो जोङो स्कुलाव आरामसे थाबायलांबाय थासिगोन बिदा फंबाय सानैजों आरो लोगोसे गामिनि लोगो दिगि जों बिदा फंबाय सानैबो स्रें स्रेंमोन नालाय मोनसे क्लासावनो क्लास 5आव गलांबा ओमफ्राय
बिदिनो बे गानखौ खनलांबाय थायोमोन आं एकदम हिन्जावनि सुर बोलायबावो आरो बे हिन्जावनि जायगायाव हिन्जाव खासोना बे बांसिनानो दैमायाव दुगैबाय थानाय जोंनि बहुत गिदिर गिदिर आरो जोंनि लोगोनि बिब'फोर हाब सोर गथ' मा गान खनबोखोहाय एथ' मोजां लायो होनलायलायनानै माबायोमोन ओमफ्राय नायनानै जि मिनिबाय आयौ आंलाय हिन्जाव सानदोंमोन गथ'खौ होनलायथारो आरो ओमफ्राय दैथुन फंबाया मा होखो जोंहा दुगाथारना बे मा होनदों निम्बु फाननो नागिरदों एगाव 10 थाखानि है जलदाबोर मा होनखो एगाव 10 थाखानि नेम्बु नागिरदों फाननो नागिरदों एगाव 10 थाखानि निम्बु फाननो मोजां बुजियासैलां फंबाय नेम्बु माने नारें लेबुखौ थाइसेयाव 10 थाखानि फाननो नागिरदों ना मा जाखो ना माबायावनो थाइसे फैसायावनो 10 था हाय सालथे बरियानो थेंक इउ सालथे माबाफोर भिडिअ आपल'ड होदों नामा सालथे दानि आं लाइभ होबाय थाबा नटिफिकेसन फैनाय नुदोंमोन आं फन ब्रह्म फैलायबाय जोंहा माब्रै दं आदा मोजां दं फंबाय नोंहालाय माब्रै गोजोननाय थाबाय सालथेनिसिमबो फन बिथांनिसिमबो आरो दैथुन फंबाय गासैनिसिमबो मथा मथि आंनि लाइभआव जाखिनि एटेन्ड जाफैदों बिथांमोननिसिम गोरबोनिफ्राय साबायखर आरो नोंथांमोना गोरबोजों आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय जोंहा नै आरो बि ब्रादार फैलायबाय जोंहा हेलौ आदा मोजां नांदों शेयार खालामदो आंनि इउटुब चेनेलखौ बि ब्रादार आदसा थेंक इउ फंबाय चेनेल आरोना बियो बहानि जाखो ओमफ्राय फंबाया दिनैसो गोदानै नुदां फंबायखौ लाइकखौ मानो होआखै लोगोफोर लाइकखौ लिबियन दैमारि अबाव दंलै नोंलायनो आङो रुमावनो दङ फंबाय ओमफ्राय लिबियन बे लिबियन फंबाय नामा इउटुब चेनेल गोनां लिबियन फंबाय ना सोरबा गुबुन बेथ' आइडिसो आदसा फन रुमाव फंबाय आंजों दं आदा मोजां दे नयन बाय बाजैयालायनो आदसा बाजैयालाय ना बाजैया उन्दुदोंसो रेस्ट लादों आरो देहाया बारा थिग नङा बेना एसे प्रब्लेम जागासिनो दङ दासाननैसो ओमफ्राय लिबियन दैमारि फंबायानो लाइबारिनि लिबियन लाइबारियाव लिबियन होननाय दंमोनथ' आरो ना जों गामिनि माबामोनजों थाङो मिजिंमोनजों थाङोमोन ना नों सिगां ना स्कुलजोंसोमोन नामा आसालाहानि ना आदसा आसामारि मोनानि ना गोसोआव फैबाय दे बहा दं बाबु ओमफ्राय दिनैसो नुबाय माने नोंसो नुबावबाय आंखौ आंथ' नोंखौ नुबोराखै नङा होमबा आं गुवाहाटियाव दङ फंबाय होनदों आरो दे मोजां ना खबरफ्रा न'आवनो आदसा न'आवनो दं नुथारला माथो बाबु नोंखौ गामिथिं थांबाबो बल जोनो ओंखाराखै नामा देग्लाय खेलाफ्राव आंथ' गैखाया थांनाय जायाखै दाख्लै खावब्लायाव एसे नायनायानो खेला ओरैनो जायगानि होनायाव गेजेरावनो होनो आदसा दे गैया होनो दे मा ओंख्रि जाखो ओमफ्राय
दे सोर सोर गोदानै फैदों लाइक हरदो अननानै आरो कमेन्टआबो गैया माथो कमेन्टआ बोरै जाखो जा प्रमद नार्जारि फंबाय अन होनदों थेंक इउ फंबाय गोजोननाय जासियो अन थाबाय थानायनि थाखाय राजा अबाव मा थांलाय फैलायलै नोंलाय अबाव दं नोंलाय दुगैदों दानो दुगैलायबाय ओमफ्राय दानो गोलोमफ्रुजोबसिगोनलाय नोङो खारथिं खारथां गेलेथिं गेलेथांनो गेलेनोसो थांसिगोनलाय नोङो दा दसे थानानै गेलेखांनानैसो दुगैनांगौ मोना मोनासो ओमफ्राय मा होनदो हानसोलै मा मावगासिनो दा सान्दिनो आं जेबो गैथ'वा फंबाय बर्थमान ओरैनो दंथ'यो नै बाबु लिबियन ओमफ्राय एस बसुमतारी फंबाय मा होनखो पिकचार लाग्राखौ सिनायो नामा आदानो पिकचार लाग्रा माने पिकचार लाग्रा लाख्रा भिक्टर लाख्रा ना मा होनो सिनायो नामा आदानो सिनाया खोमालै आङो ओमफ्राय जोंहा बि ब्रादार मा होनो आं उदालगुरिनि शिलंआव थायो मा गामिनि जाखो आदायालाय नोंनि इउटुब चेनेलखौ नायबाय थायो आं हामबायसैनो थेंक इउ फंबाय गोजोननाय थाबाय आं हुग्राजुलिनि फंबाय ढेकियाजुलि हुग्राजुलिनि आं ना नयन भाई नोंसा फिसालाखो नायनिनो दुगैदों र' दुगैदों फैगासिनो दं लिबियन दैमारि मा होनखो आं गैथ'ला दे औ दे बाबु दे मानसियानो जालालै लाइफफ्रावबो आजिखालि नोंखौ नायनो गस्ला गानना फै गस्ला गिन्जि गानना फै सोरबाफोर लाइभ होगासिनो दं खोमालै बेखायनो मानसिफ्रा फैयाखै खम जादों सोरबा हिन्जावफोर लाइभ होगासिनो दं दा हिन्जावफोरावथ' ज' थाखायोना मानसिफ्रा आरो हिन्जावफोरनि हिन्जावफोर जमा थालायो मालाय जेरै दा नोंसोर आंखौ मोजां मोनो नोंसोर आंनाव ज' दंफैयो नङा होमबा हेल' गाइस गोजानाव थाबाय खिथाफै गिसि गोजा नुबाय आसोलखौ दुस्थ'थारलै गस्ला गिन्जि आखाया खनना दं मोनसे मा आखिसो देजा आं गैथ'ला ओमफ्राय भिक्टर लाख्रा आदिबासि सिंगार फैदों दिनै जोंनि खाथियाव आच्चा आं सिनायालै फंबाय बेखौ दै आं नायनाय जाया आरो गोदैसो जागासिनो दङ नों हाथाइ एम्फौ जानाया हा मा मोजां मोन्दों बे सुइटिफोरखौलाय जाबाय थानोलाय मोजां नङा बेफोर बुस्थुआ
नेटआबो 4Gसो नांबाय थाग्रा जाबाय गोदाव सोरावसो सालाय बाबायलां गोदानसो लागासिनो आं फैसाबो गैया माबो गैया बिराद जारला जादों भिखारिनिफ्राय बाबा भिखारि जानानै दं होनबाबो अरजाया दा बर्थमान सोर AWS अफिसियेल ब्रा नटिफिकेसन फैलाबाय थाखो Hả? cinta Duta. cinta bengra Wow. बोरो Duta kontas. Nazima hello जी from उत्तराखंड थैंक यू मोस्ट वेलकम इतना दूर से आया है मेरा लाइफ में कैसे है बताओ बै सोमखोर जोमैया अख्राङाव बिरलाङो Probably good or slow. Ada first time salah होनदों मा first time salah जाखो फंबाय सुपार बिएस गोजोन थाबाय फंबाय ओइलाय बोरमा हमना लाबोदोलै हारसाफोरनि बोरमाखौ जाखोमानांसिगौलै डिस्टार्ब खालामबाय थाग्राखौ ओमफ्राय जोंहा बातासिपुरा बेसे गोजान जायो आदा नोंसिनि न'निफ्राय बातासिपुरा बारा गोजान जाया खाथिसो बाइकजों थांबा लामाया गाज्रि ना आधा घन्टासो लायो आरो ओमफ्राय लामा मोजांबाथ' ओरैनो 15 मिनिटसोनि लामामोन आरो खाथि सोरबाफोर दं नामा फंबाय बातासिपुराव सरि आदा गुबुननि कमेन्टखौ नुवाखैमोन बालानो आच्छा सजायाखैमोन ना जेबो नङा दे फंबाय ओमफ्राय होनदों जा एस बसुमतारी फंबाया
ओंख्रि जाखो सुपार फंबाय माजों थुसोखो आदानो थुसोनाया नारजिजों आलुसो थावथाराखै दिनै बै ना गोरान बाथोन सोरनावबासो फैसा 500सो बिहरथलाबायनांसिगोनलै अमा बेदर जानो लुबैनायासो हामथारला रावबो हरथ'ग्राबो गैयालै एमएमबिल'सो दंमोन एमएमबियाबो दा बर्थमान भिखारि जानांथारो बिस्रा ओमफ्राय खनसे 2018 आवहाय मा होनदों खारखोलांखो आया दानबायसो माथो फंबाय आंलाय खारखोलांखोसो नुदों नागिरहोलायलायदोंलै आंखौसो गोजौआवसो बोख्लायफिनलायलायदों आंहा जेबो गैया आदा दालि आरो थास' बिबारसो नै बरिया थास' बिबार होनबाथाय साबद्रावबायसो आंनो अन होनदो जा फंबाया आंबो बेखौनो नागिरनांसिगोन दामाने जानो दार माहासो दिनै बेफोरसो नेचारेल मैगङा मेडिसिन होआ मा होआ नङा होमबा आजिखालि होआबो होनजालालै बै जिथुनाखि हाग्रा थैनाय मा थैनायनि मुलि सारोना मानसिफ्रा नोंसिनिथिंथ' सारना सारा बेखौ मिथिया ओरै एसे एनै हाग्रा गोनां हादान लाइन बायदियाव आरो जोंनिथिंथ' ओरै दिखियाजों फुरा बाहायग्रा जाजोब्बाय हाग्रा थैनायनि 2 फुट 2.5 फुट हा सिङाव थायो 2 बोसोर ना मा आया जोंना फंबाया मा कमेन्ट दानबाय थाखो दाननाङा दे रं जादोंबा जादों नांगौबा नों गोदान लिरना हरफिन थाथों जेबो नङा नोंथ' गाज्रि लिराखैना नङा होमबा गाज्रि लिरफ्लांदोंमोन देन बेलेग खोथामोन टाइपिंआसो मिस्टेक जादों फैलायबाय नेट पेकआबो 50% मा जाबावगोन बेखौबो मायाव बोरै जाखो फात्ता मोनासै दा नोंनि एलबि जोब्बा आं आदा बेसे हायो दा आं नोंनाव दं दा नोंनि एलबि जोब्बा आं आदा जेसे हायो दा आं नोंनाव दं बुजिजासैलां दा नोंनि एलबि जोब्बा आं आदा थारमाने आंनि एलबि जोब्बा नों मा जेसे हायो दा आं नोंनाव आदा दं मोजां बुजियासैना आङो साला जोंना एस फंबाया मिथिं लिरदोंमोन आरोना बेखौ माने आं सानखादों मिथिं लिरदों होननानै ओमफ्राय नोंहासो दानहरबाय थादों आं एसे सुद्रायना फरायगौमोन ना मिटिङाव थांदोंमोन 2018 आव आंना मबाइलानो अट'मेटिकलि माबा माबि फैबाय थायोलै आदसा बिदिनो जायो माबा लिरनो नागिरबा माबा जायोना ओमफ्राय मालाबा हमना ला नों मिटिं लिरबाय दा मिटिं लिरनायाव मेथां बा माबा मोनसे जाबाय फैबाय बेखौनो मिटिं साननानै थाब जोङो थुना हरफ्लाङोना बेयाव टाइपिंआ मिस्टेक जाबोनोसै अरजाया बेफोरो जेबो नङा जाखायो जिमान गोरों गोरायानो जायाबानो जों जाम्बा जाम्बिनि टाइपिंआसो थिग जाबावो दे क्लास 5, 6, 7 नन मेट्रिकखौनो बुंबाय आङो MA BA फरायनायफ्रासो मास्टार एड लालायनाय ना मा होनो नै बेफोरबायदियासो टाइपिंआ बिराद गोरोन्थि जाबावो जोंसो सुद्राय लिरबावो खिन्थु बिसोरनिखौ नाय बिराद गोरोन्थि जायो हमना ला
माखासे माबाफ्राव नाय नोंसोरो भटार कार्ड आधार कार्डफ्रावनो नाय खिथाना होनसै जोङो मोजाङै खुगाजों मा नाम ओरै थोरै आखरखौबो सोंबावला नङाना बिसोरो मा आखर फज'यो होनोसै गावसोर बायदि लिरना हरनोसै उनाव जा आधार कार्डजों भटार कार्डजों मिलायला पान कार्डजों आधार कार्डजों मिलायला नै बिदि जाजोबसै आरोखि माने नोंनि एलबि जोब्बा आं एलबि होगोन नों आदानि एलबि जोबालासे आं कमेन्ट खालामना होगोन होनदों आच्छा थेंक इउ फंबाय जागोन दे जागोन दोननोसै आं बारा गोबाव होगाला आरो सारि मिनिटखौ होबावनोसै ओमफ्राय होदो नोङो 56 मिनिट जाखाबाय गैया दिनै मानसि 1K बो भिउस फैयाखै दिनै हाब बोथोरा बाहेरायावसो थान्दा आराम जाथारनो माथो आदै आंबो जिरायसै एवनो आयदाय ओमफ्राय जोंहा सुपारफमा मा होनदों ओमफ्राय आंनि एलबिआव फैनो नाङा दे आदा मानो थारमाने थांखायोखाय बुंबाय नामा जाखो थाङैखाय होनबाय नामा जाखो माने मोनसे खोथाले फंबाय आं एसे ओइ माबा स्क्रिन एलबि होयोना मानसिफ्रा स्क्रिन एलबिआव बिराद बेरायनो बायो आं ओमफ्राय फेस एलबि बालाय बिराद मोजां मोनो आं मानो होनबा मोखां नायनानै एदावहरबाय थानो मोजां मोनोना आंबो जेरै नोंसोर आंखौ मोखां नायनानै एदावहरो नङा होमबा थिग बिदि बिराद इन्टारेस्ट नाङो आं फेस एलबिआव ओमफ्राय स्क्रिन एलबि बाथाय बानाय मोनो आं मोखांबो नुवा माबो नुवा मा राव गैयै माबा फाव गैयै फाव गैयै रावल'ब्रा नङा थारमाने बै राव गैयै फावथिना दंना मोनसे मोखांफ्रावबाथ' द्लाम सिथर जाबायलै बोरायनायखाय नानेखाबो ब्राव ब्राव बाजोब्बाय आये जाला खानायफ्राबो लावजोब्बाय मोनजोब्बाय सेस बैसो जाबाय नालाय ब्रा मा थाबायथिंबाय थादों कट घुरि फुरि आसाय थान्दा बेरायदों जोब्बायलै लोगोफोरानाथ' टाइमा जाबाय लाइकआनो 12थाल' फैखायो दा बदासो 25था मा जागोनलै 1 घन्टा गाहाम एलबि होनानै बेल' लाइक मोनबालाय बेनोथ'लै जोंनि गामियावहाय भटार लिस्टआव नेम हरनाया गथ' हरनाया मा होनदों गरब'सो फैयो गथ'आ गरब'सो जाबाय आरोना आहारा मा होनो लिरनायफ्रानो जाखाया दा बिसोरना ना गथ'आ गरब' जाबाय गैयाना गैया गरला फैस्राबाबो साबसिन जागौमोन रसगरला ना माबा मोनसे फिल्मखौसो नायबा बिराद मिनिखादों आं जों बर'नि एन्टारटेनमेन्ट फैला ओमफ्राय अनिल फाग्ला ओमफ्राय सासे सोरमोनलाय
साब्रैजों नासार थांनायाव बुजानाया राइफल नांबा राइफलनि दम देखायदोंना होयो नामा हाग्रानि ना सारना जानायाबो दाय जायो नामा मेन्देला खामसाव जे लाना होथारो खारनाया आलानो बै जा सुपारबे माखो मानोना आं गुबुनखौ सापर्ट खालामनो जोबोर मोजां मोनो आंखौ सापर्ट खालाम लागि दा खालाम नंगौ फंबाय आं फेस इलबो बिराद इन्टारेस्ट मोनो फंबाय थाहैनो हाजारखि साफा हिन्जावानो जा बेयाव फेस इल बियाबाथाय थानायाव गैया आरो आं माबाया मोजां मिस्टार आंखौ इन हाउसआ दा मानसिखौ नुबा बयबो मिनियो मानसिखौ नुबाथाय आरोना ओमफ्राय सुपारमेन आं मालाबाबो गावनिखौ साना गुबुननिखौसो खुसि नुब्लानो बेनो आंनि गोजोननाय थेंक इउ फंबाय नोंगौ बाथ्राया सैथोआनो बरिया बिदिसो जानांगौ खुला जानांगौ गोसोफ्रा ना आंबो ओइ आधार कार्डनि समाव जों गामिनि मानसिफोरखौ साफ्रोमनिखौबो हैजोब्बाय दे आधार कार्ड बानायनो डकुमेन्टसखौनो हैफाजोबखाबाय गावसोर होनबाय जों फिलाप खालामसै दे नोङो खालामलायना ला होननायखाय आरो जों गामिनि गोजाखा आरो दस्रा गामि गैया गासिबो गामि दरसेनियानो गोजानो आरो मोनफ्रोमबो डकुमेन्टसावनो गामिनि नाम दंखाजोबो दाना उनाव आधार कार्डआ मा फैजोबखो मिथियोना राव फाग्लानाबो एड्रेस गैया खालि नामल' फैजोब्बाय बिदि जाबायब्रा दाना आंखौसो दाय हमनोसै बिसोरो बोरै खालामखोब्रा नोंलाय होननानै ओमफ्राय आंथ' फिलाप खालामाखैलै हैदोंल'सो आङो हैनायल'सो नालाय आंनि दायथ' होननानै बे एसाफोर 50 थाखा सोरहाबा 100 सोरहाबा 150 थांफिनजोब्बाय कारेक्सन खालामनायाव जारला बेंक जावनाया ओमफ्राय साराफोरखौ रायहैनाया अफिसाव थांनानै बेबायदि खालामो नामा मानसिया होननानै माबाखौनो पलिं अफिसार ना मा बेखौनो साख्रिनिफ्राय थांहोखाबाय ओमफ्राय थांहोनाया मारै जाखो मिथियोना बे आं लांनाय मानसिफोरनो फिंगार थुनो थांखालि माबानि एक्सट्रा स्मार्ट कार्ड बानाया दालाय बिनि नामाव 120 थाखा ना मा बेसेबांबा खरै ना 50 थाखा खरै एक्सट्रा बिदोंमोन नैयाव माबानिफ्राय अफिसारफोर फैबाय डिउटिनिफ्राय चेकिं खालामनो खोन्थाना होबाय गेलेबाय आउट सप्तासे नामा बन्द' अफिसानो लागावलायबाय बार अखा फैसिनलाय खोमा जोंना बोखावबाय नै नारेंखल दंफांफ्रा लागा दे होमबा गाइसमोन ना दोनथ'नोसै आदा आं बन सिननासो हाजिरा जाफैदों बन सिननासो हाजिरा जाफैदों आंबो सिनग्रोनि दे आदा नङाबा मालिकआ दुखु मोनलायगोन औ नंगौ फंबाय सियर मानोथो फैनांगौ जाखो नोंलाय खामानि मावनायालाय दे एसे रेस्ट लादोंमोन दाख्लै समाव फैदोंमोन दे थेंकिउसै फंबाय गोजोननाय थाबाय थेवब्लाबो सापर्ट होफैनायनि थाखाय बिदाखौ होमबा गासिबो ना दोननोसै आङो ओमफ्राय जोंहा बसुमतारी फंबाय माखो डाइरेक्ट बारस'बाय होनबा हारसानि सालाया बर'नि नामखौनो बुंनो रोङा अकक आदा अके आदा दे होनबानो औ दे फंबाय दे गोजोननाय थाबाय आं दोनबाय दै दुखु दामोनसै सोरबाफोर कमेन्ट लिरदोंबाबो